खुलुमका खुम्पैदि बिनाय तनाय खाबां ताखुक ताय बखुक सुनो लामसगो 15 नभेम्बर भगवान बिरसा मुंडानि आसायमा साल रगैनाय जनजातीय गौरव दिवस साल 12 कतर बेबाक्सा हास्तेव नि जतन से कतर पांडा आस्टबल थुंखलावो ngै दङ जारावो अज पांडावो जत बसंनि समाजपति रंनो माने समाजनि जारा बरंगना बरंनो बो हास्ते हाफांनि फाइसिंथै बरंनो बरं याफारजाका अबायनो खरकसा तंगो छिन लगे बरंगना सार प्रीतिमय देब्रमा सारनो पुले न लामसको खुलुमका पहिलावनो हास्ते तिरपनि जत चिनी जनजाति नि बरनो आनि खा काहामते खा कुपुर तिनिने हायो गौरव दिवस अच्छा ओ गौरव दिवस पालाई थानी आगे रक तो महाय कुनो गौरव दिवस रक पालाई जायगा अब बाय जे सृष्टिनि छिनि कमाजाक जे हुकुमो रकनो दिशा थानी बुसुक सुबावानो होनै नोंखा खालाय अब बिसि कायथामरमै पालाई जागै दङ 2021 चिनी भारत हागतरनि यशस्वी प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी ओ प्रकल्पनो यागन हामानि ताकलाय बिसिबाय बिसि कायथाम पालाई जागै दङ आं खाख्लायो गौरव माने प्राउड बहाय खरकसा बरक चिनी जनजातिनि बिसिङो अब जों सागबाय थां प्राउड फिलिंगो याखेबा जों गर्वंगो जे चिनी बिसिङो फ्रीडम फाइटर इंग्रेज समनि बिरुद्ध ताबुंनि हयते प्राय 148 ताकलाय 148 तम बिन आसायमा साल 148 बिसि पाइ थांका अलरेडी पाइ थांका इनके ओ जराव ब निजिनि जातिनि बागै निजिनि हानि बागै बिनि जे बोसाकनो ब दान दिलांखा याखेबा थै दिलांखा ओ दिननो तिनि जों चिनियो हास्ते तिरप्राया शुधु सारा भारतवर्ष अमहागे पालाई जागै दङ ते बनि लगे लगे आं खाख्लायो चिनि जे कमा जाग दाइसिं माने जे सों माने चिनि हुकुमु चिनि मुकुमु चिनि तंमुं चिनि रोजाबमुं चिनि जे तामहिनाय आगिनि आगि आइजोनि चिनि जे मुताय ख्लाय माने रोजाबमुं तंमुं सामुं अबरक जत जों दुरुक ताबुंनि जे ओ जेनारेशननि चिनि जे आसाय फायनाय चेरायरनो जों अबनो फुनु काहंगे बरक सिनाय ओ गौरव दिवस तामुनि बागे पालाय ओ भगवान बिरसा मुंडा साबो तामुंनि दिनिनि ओ जे नभेम्बरनि 15 तारिख टाङै ओ साल न जों अबहायकाय सारा भारतवर्ष पालाय जाक अबनो जों बनो फुनु काहंगाय ताबुंनि जे जेनारेशननि चेरायरनो जों फुनु काहंगाय बरक सायमानाय ओ हिस्ट्री याखैबा लाइफ मानो जों सागाय बरक सायमानाय ते कायसा हंका आं सानामु जों बिसि बुरुं अमहाय जदि जों पान्दानो खाय थांमांखा हंकाय शुधु भगवान बिरसा मुंडाया चिनि हास्ते तिरफ्राव गोबांमा अबहाय फ्रीडम फाइटर बुनि दफाबाय चिनि हानरना नाबागै सबा खाय लांमारि थानारो गोबांमा बरक दं गोबांमा बरक दं चिना राजा महाराजानि आमलगो इंग्रेजनि आमलबो दं एके बरनबो जों मुटुख्लायखे बंनि सामुं हुमुं अबरक ताबुंनि जरावो जों आं खाख्लायो अबरक पालाय मांखा हंकाय चिनि हुकुमु मुकुमु आगिनि जे कलुक जाग्रक दाउ जेमन फुल बाय तुलानि खुलुमनानि रिटागनानि चमप्रें तेपर आबोनि गारैबो गोबांमा ताममानि निनि सायरेन्डा सुमुय अबाहायरक जों फुनुगै रमनारगे हंकाय साबरमनाय चिनियो मोसामुं रोसाबमुं रनो तामुरनो साबरमनाय जोंनो रमनानै आबोनि बागैनो चिनि ओ भारत हागतनि प्रधानमंत्री ओ प्रकल्प नाखा बेलायखाय काहाम चिनि जे जनजाति न अबनो आगिनि तंमुं सामुं गमामा रंनो तेसा हायनो हाय आगिना हायखाय तिसाना बागै ओ प्रकल्प नामन बागै बनो बेलायखाय आनि सागबाय थां ते आं त्रिपुरी कम्युनिटीनि इंगै आं हदानि सामुं ताङै दङ आं अर्गानाइजिं सेक्रेटारि एकाय हास्ते तिरप्रानि जत लुकरन आ बारतारिनानि मुसुंगो जे फायदि ओ दागो सालथामनमै 15 16 17 तारिख ओ जे प्रोग्राम ओ मेला अब चलिनाय और चिनि गोबांमा चानानि नोंनानि चिनि जे आगिनि गोसाम आवन बाङै रक ते गुबुनो रितांमा रक तुलानि खोदोंस्रामर अबर जत फुनुक जागो तारपरे आबनो गारैबो चिनि जे विभिन्न चामुं दंमारबो और फाल जागो अबनो फायसा होयबायदि नायफैबायदि तेस अबनो मुइतुंनारक बायदि ओ मेसेज ना मुसुं बेला हामबाय देसानो नबो बेलेग ओके जों सायमाखा जे शुधु भगवान बिरसा मुंडाया चिन्तिप्रा हास्ते न जे गोबांमा
buini hani je raja rok sekna phaipuru soba khalai o tipra hastino ba tipra desh je jorawa rajunno sasito tongpura apuru soba khalai naraka obohai sengkrak rong no bomoi tu khalai ma khake to omo chini kungchuk mungte bo sugane chini lai buma chini sirisi tin lai buma no sengkwa kechugia arun chime seng gobangma sereng serengi mano obono message reka koroksa समाजनि सामं थांनाय हदानि सामं थांनाय नायथों दे कम्पै टिभि खुलुमबाय।